सोरजों बुंखानांगोन ना, भुल दा खालाम। बिपिएफआ माने सरखार बानायगासिनो दङ। 4.5 बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दोलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय। दिनैसो जुदि सोरबाया जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ, मिथिबाय। बारा गोबाव गैखाला जिहेथु इलेकसना, बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा। जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव। जों बिपिएफआ सरखार बानायनो थांगासिनो दं आरो सरखार जायोब्ला जों मा मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय। दे बुंखानांगोन ना, भुल दा खालाम। बिपिएफआ माने सरखार बानायगासिनो दङ। 4.5 बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दोलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय। दिनैसो जुदि सोरबाया जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ, मिथिबाय। बारा गोबाव गैखाला जिहेथु इलेकसना, बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा। जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव। जों बिपिएफआ सरखार बानायनो थांगासिनो दं आरो सरखार जायोब्ला जों मा मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय। दे।